सानैबो बै समनि हान्थिनाय लामा, जों सानैजों सुजुबोनाय सिमांफोर, आरो जों सानैजों बै समाव लानाय समायखिराफोरखौ साननानैल' लासै आं दाना गाज्रि सिमांसोमोन हर गेजेरनि। सानसेखौनो बोसोर मोनसे बादि मोनदोंमोन, जेब्ला नों आंनि बै समाव सानसे गोजानमोन। दायोथ' दंसै नों आंनि बेसेबांबा जानगाराव, सोरबा अनजालुनि अननायनि आन्दोआव। बावनो हायै बादि आखाइजों आखाइ खर'आव होना लादोंमोन बेसेबांबा समाय, जेन' बियो जिउ जोबजासिम जों सानैनि सोमोन्दोआ रमिय' जुलियेटनि। नाथाय गोफोन मोजां मोननायनि दौलें माब्रै जलांखो मिथिस्लाब मोनासै आं। जेराव आं बादिया मोजां मोननायनि सिमाङाव बावनासार जाना अख्रांनि हाथरखिखौ थुख्लायनो नाजानाय बादि नाजादोंबो आं बावगारनो बेसेबांबा बैफोर नंखाय रादाय। मिथिया बेसेबां सान बेसेबां हर बारलांखो, नोंखौ बावगारनो हायाखैसो आं। जोखोम बादिल'सो जानानै दंसै आंनि बिखा गेजेराव। नोंनि बुंनाय रावफोरा जिलिद बादि समनि बाबेननाय, बोथोरनि बारलांगासिनो बारलांनाय जिउनि दिङायाव। हारसिङै नुहुराखै आं हरै मारो अरुगंनि सिमा, खोमसि हराव हाया हाया आलारिया सोरां होनो नाजानाय बादि। जों सानैनि मोजां मोनलायनायाबोसो नंलिया सिगांनि बादि। सिखिरि मानसिफोरनि सिगाङाव लाखोमा दोनखोमा दोनबोदोंमोन बेसेबांबा अननाय आरो मोजां मोननाय। नाथाय बैफोर गासैबो नोरजिया जालांबाय। साननानैल' लासै आं दाना गावखौनो खाफाल हावरिया, मिजिङाव दखरसे जोमै। नोंनि आंनि सुजुनाय सिमांफोर जाना थाबाय आसखान्दा आरो गाब गैयै रादाय।